खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव ईशान नार्जारी मुंनि सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव सम नायबिजिरनायनि उनाव मैया बिजिरसालिया बे सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे जिनाहारि खालामग्रा सुबुंनि बेरेखायै 2019 मायथाइयावनो केस फाइल खालामनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया आसामनि कलियाबराव सासे फरायसुलिया गंनै बाइकखौ एरायनो नाजानायावनो दालांनिफ्राय गादलिनानै दैयाव गोलैलांदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दालांनिफ्राय गोग्लैनाय हिन्जावसाया मोनसे फरायसालिनि फरायसुलिमोन होनना मिथिनो मोन्दों। बे फरायसुलिनि मुंखौ साखि फान्डे होनना मिथिनो मोननाय जादों। दालांनिफ्राय गोग्लैनानै बे फरायसुलिया गोबां आघात मोन्दों आरो बेनिखायनो महकुमा देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। 4 लाइन लामा बानायनायाव गोरलैनो जानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं नंखाय आर्मि केप्टेन हमनो मोन्दों। बे जाथाया जादों उत्तर प्रदेशआव। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा आर्मि केम्पनि लांगोनायाव आर्मिनि इउनिफर्म गाननानै बे अंकित मिश्रा मुंनि सेंग्राया थाबाय थायोमोन। आर्मि साख्रि मोननो हास्थायनाय गोबां सेंग्राफोरखौ लब दिन्थिनानै लाख लाख रां लायोमोन आरो नंखाय फोरमान लायहोयोमोन होनना मिथिनो मोन्दों। बे थगायसुला नंखाय आर्मिया सानै सेंग्राफोरखौ आर्मि केप्टेननि साख्रियाव थिसनगोन होननानै सासेयाव 5 लाख राङै गासै 10 लाख रां बिदोंमोन आरो बे सानै सेंग्राफोराबो गिबि खेस्ति हिसाबै बे नंखाय आर्मि केप्टेननो गासै 4.40 लाख रां होग्रोदोंमोन आरो उननि खेस्ति 5.60 लाख रांखौ लायनो थाखाय भारायाव नेबाय थानायावनो पुलिसफोरजों हमजादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब। मिथिनो मोननाय बादिब्ला देग्लायनि 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि रश्मि चौधुरीया मोननो हादों। बिथाङा सानस्रिनि मेदिरा मुंनि बिजाबनि थाखाय बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिनो लोगोसे राजा देबजित बसुमतारिया देग्लायनि 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ बेंगलि राव सल'मानिफ्राय राव दानस्लायनायाव सायख'जायो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।